बे समावहाय टंलानि नैबे टंला कलेजनि खाथियावहाय मोनसे कन्ट्रल दखान आरो बे कन्ट्रल दखानाव नैबे लकडाउन समावहाय दिनै बिथांमोना माइरं होगासिनो गासै रायजो राजानो आरो बेवहाय जेरैबायदि माइरं राननांगौ नुनो मोनदों भिडिअ खालामग्रा केमेरामेनखौ आं दिन्थिनो नागिरदों बिथांमोना माने सिस्टेमेटिक थानानै बिथांमोना माइरं लांनो फैदों आरो डिस्टेन्सखौ बिथांमोना मानिदों सरकारा जिखिनि डिस्टेन्स खालामनो होदों डिस्टेन्सआव थानानै माइरं लानो होदों बेखिनिखौ बिथांमोना मानिदों सरकारनि माबा रुल बायदिहाय आरो बेबायदिनो बिथांमोना दिनैनि नैबे समावहाय माइरंखौ लांनो फैदों बेयावहाय आं सासे बेयावहाय माइरं लांगिरि दङ बेखौ सोंनो नागिरदों आरो नैबे लकडाउन समावहाय नोंथांमोना दिनै माइरं लांनो फैदों बे माइरं लांनो फैनायावहाय माबायदि जाखो माबायदि जानांगोन बे लकडाउन समाव आरो लकडाउनखौ माबोरै मानिदों दा सरकारा जिथु आंथ' दा जों माइरंखौ लांबाय दा सरकारनि माइरंहाय दा दिनै जोङो मैयाबो फैदोंमोन मैयाबो मोनासै थां दाबो जों दिनै लांफैदो ओंखाय जोङो दा रायजो जोंनि गासै माबाफोरा माइरं लांफैनायफोरा मोजाङै लांफैथो होननानै बुंदों आरो बुंखांबाय दा बे समावहाय माइरं लांगिरि बिथांमोना जोङो गोबां बेबायदिनो लांगासिनो दङ नोंबो माइरं लांनो फैदों नामा? माइरं लांनो फैदों जोंबो मैयानो फैदोंमोन जोंबो मोनासै दा दिनै लांनो फैदों जोङो दा नेबाय आरो जोंबो आठथा बाजायाव फैदों आठथानिफ्राय सिगां फैदों आरो बे समावहाय जितु सरकारा बुंदों लकडाउन मानिनायनि खोथाखौ बे लकडाउन मानिनायनि खोथायाव नोंथांमोना जेरैबायदि डिस्टेन्सखौ लानानै माइरं बेयावहाय लानो लाइन जानानै थाबाय थादों बेयावहाय सारि खालामनानै थाबाय थादों बेयाव डिस्टेन्सखौ नुनानै मोजां नांदों जियानो जादोला सरकारा जितु लकडाउन खालामदों बेयावहाय न'निफ्राय ओंखारनो हाया नाथाय जायालाबासिनो थानो हाया बे समाव नों मा बुंगोन? मा बुंनोसै माने आरो बाहेरनिफ्राय अखान्थि नागिरदों फैनो गोनां जादों दा बेयाव सरकारनि माइरंखौ मोनजोबदों आरो लांनो फैदों दा मैयाबो फैदों मोनासै लांनो दा दिनै आरो नेनानै लांखानोसै ना फैबाय आरो नैबे समावहाय सरकारनि माइरं जितु होदों बे माइरं होनाया एसे लेट जादों होननानै बिथांमोना बुंनो नागिरदों आरो बेबायदिनो माने जिथुनाखि माइरं होबाय थादों बे माइरं होनायनि जितु फारिखान्थि बे फारिखान्थि बायदि लकडाउनाव जेरैबायदि फारिखान्थि हिसाबै बिथांमोना माइरं लादों बेयो मोजां जादों दा बेयावहाय माइरं होगिरि बिगोमा दङ बे माइरं होगिरि बिगोमाखौ आं सोंनो नागिरदों आচ্ছা बे समावहाय नोंथांमोना कन्ट्रल दखान हिसाबै माइरंखौ रानबाय थादों रायजो राजानिफ्राय बेसेबां रायजो राजानिफ्राय माबाफोर जेंना मोनदों नामा किबा पाइसे नेকি একো পোৱা নাই যেংনা তাৰপিছত এতিয়া পকাইছে চৰকাৰে 10টাৰ পৰা এটালৈকে কৈছে সেইকাৰণে কিবা লগা পকাব লগা টাইমতে পকাই আছে ঠিক আছে দোকানী बिथाङाबो बुंदों माने टाइमखौ फल' खालामनानै आरो टाइमखौ मानिनानै बिथांमोना माइरंखौ रायजो राजानो होगासिनो दङ आरो बे सरकारनि माइरं हिसाबै बिथांमोना बुंदों जे जायखिनि मोननो गोनां बे मोननो गोनां बिथांमोना दिनै माइरंखौ मोननांगोन बेखौ बुंदों आरो 10 बाजिनिफ्राय बेसेबां 1 बाजिसिम थारमाने 10टानिफ्राय 1टासिम माइरंखौ राननो सरकारा बिथोन होदों आरो बेबायदिनो दिनै बिथांमोना दखानखौ एसे खुलिनानै रायजो राजानो माइरं होबाय थानायखौ नुनो मोननाय जादों निउस 24 बड'लेण्डआ नैबे समावहाय बे माइरं होबाय थानाय समाव नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो होनानै बेखिनिखौ निउस लानाय जादों गोजोन्थों